बेसे गरमहाय दानो बिदिबालाय आरो दंबावोसो बाय आंनि मुङा सफरि खाख्लारि दिनै रायलायहरदोंमोन 5 जुन दिनैनि दिनानो जाबाय बिफां लाइफां गायनायनि दिन दिनै बबे बबे जायगायाव बिफां लाइफां गायगोन बेलासिफोराव आंनि नै आइ मुंदों बाथौ तुतुत लेले गाबफेरबायहाय हेलौ औ मा जागोन दे बावनासो दंमोन आं जागोन दे सोर जाखो लोगोसेहाय बबेनि फन नांला फैबाय थायो दिनै बिफां गायनायनि दिन जाम्बिलाय बावनासो दंमोन आं आइ दानाव मा फुलि दं आइ जोंहानाव बोरमा जानानै खिनाय बे गाम्बारि बैग्रि बेफोर दं आरो बेफोरखौनो लानो थांला बायदो ओइ आइ नोंबो थुना है आं लाजियोहाय आइ थांनो नोङो दंफां गायनो थांनो लाजि नामा आयै जों दंफां गायनायनिफ्राय दानफायनायासो बारासिन जादों मोजांखौ रावबो नोजोर होखाया बयायासो थाबैनो गोसारो नोंगौ आइ थेवबो आइ दिनैनि दिनाव दंफांखौ फांसेबाबो गायथारनांगौ दे जागोन दे फिसा थांगोन दे आयै ओंखाम खुरैदो आं बिफां फुलि जावखुयैनि नाङा दे आइ जाखांनानै सानैजों जावखुहैनोसै बे संसारा गैया नै आयं दं मा गैया आंलाय सल'सो खनदोंमोन दा आयं माथो दिनै जोंनि लाइब्रेरियाव बिफां लाइफां गायगोननो बिफां लाइफां गायनो माने दिनै 5 जुन बिफां लाइफां गायनायनि सान जमा सानै थांसो गायनो बिफां लाइफां गायनो जोंना बिफां लाइफाङानो गैया सं थालिर बिफां मैदुम बिफां जानावलाय दंखायो सं बेनोखि बिफां जिखि जाया जों गायनायनि नाम मोनबानो जाबाय निउसलाइभ होग्राबो फैगोननो नोंबो सिगाङाव था जाम्बि केमेरानि नोंखौबो निउसाव नुगोन नोंगौ आयै आंनि मुङा सन्थलि गेवारि बिनि गाहाय जादों हाजोनि बर' गामि सेर सेर अमा फाग्ला फिल्मफोरदों बे गामिनिनो सनाराम गौरिया अमा फाग्ला मोनदोंनो जोबोद गोब्राबाव जोखोम जानानै दं नि नाम्बाराव दं दा सोलिबाय थानाय बर' इउटुबारफोर गावजों गाव दावराव दावसि 3 नाम्बाराव दं नोंथांमोना सोरबा सिंगोल दंबा आंखौ लानो हागोन आंनि कन्टेक्टआ नैबेनो जाबाय थांसै नै माथो दुखुनाबो मोनफैखानासो दंफैयोलाय आं हाला दानस्रांला जानोसैहाय आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावखुसेंग्रा आबाद मावग्रा मावखुसेंग्रा आंबो जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै आइजो सिखोला हेल' गाइसफोर आं दा दंफां गायनायाव मोनफैबाय र' खाथियाव देखायहैनांगोन हनै हान्थुखौल' दासो फैदो निउस होग्रायानो नै गायखांला जोब्बायानो खावसे दे मोजां गायना हो गायदो नारें आंबो लोगोसे नुजाफैदों गासैबो हाय होनो लोगोफोर रफारनि हाग्रा
ra đằng sẽ đây con chỉ lấy thân gì hết rồi video nó thay này có không có này đi mình đi giờ ai có từng đi đâu thì rất là mấy không mà cái này nó không nắp gì tan nào ra đang giờจุดล้ำไปทิ้งเนยมูดนชาตินึงวันนี้คือดังขนาดกันอ่ะมือจังไงดีบ้าง 악하게 하면서 มือจังไงดิสิล่ะคิดได้ไหมให้กันทำไมถูกขังใจ Mai, angin mengason bagi kewali. Jadi ni gahai-gahai dah. Sebab tu pun nak ada. जोंनि गेजेरावना जोबोर मिनिथावना आरो दुखुथावना जाथाय जादों। मानो गामिनि रायजो राजाफोरा लावथिखौ गन्थंफ्राव दानख'ना हरदों। बेनि जाहोना जादों जोंनि केमेरामेना अबसे बिफां लाइफां गायिनि जाहोनाव दानख्लाबना हरजादों।